बाजदाइन नं तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारी बिथाङा खोथा होनाय बायदि मावफुंबाय। हिरिम्बा बाथौ थानसालियाव गोदानै मुवा बेसाद दोनग्रा न'खौ एमएलए फान्डनिफ्राय 5 लाख रांनि न'खौ लुफुंनानै होबाय। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बाजदाइन नं तामुलपुर विधानसभा बियाबनि बेन्दोङाव थानाय निज दिफिलि हालामनि हिरिम्बा बाथौ थानसालियाव गोलाव बोसोर बाथौ फुजा खुंफुंगासिनो दंमोन। नाथाय जायखिजाया मुवा बेसाद दोनग्रा आरो जिरायग्रा न'खौ लुफुंनानै लानो हायाखैमोन। थिग बे समावनो थांनाय गोथार बाथौ फुजायाव बाजदाइन नं तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारी बिथाङा नुजाथिनानै बिथाङा खोथा होनानै बुंथियोदि गंसे मुवा बेसाद दोनग्रा न'खौ लुफुंनानै होगोन होननानै थिग बे लेखायैनो गावनि एमएलए फान्डनिफ्राय 5 लाख रांनि न'खौ समायना रमायना महरजों लुफुंनानै होनायखौ नुनो मोननाय जायो। थिग बे लेखायै गोदानै लुफुंनाय मुवा बेसाद दोनग्रा न'खौ मावफुंनानै बेखेवनानै होनाय जायो। बेखेवगिरि महरै बाहागो लायो बाजदाइन नं तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारी बिथाङा बाहागो लानानै मुवा बेसाद दोनग्रा न'खौ बेखेवनानै होयो। बेखेवनायजों लोगोसे एमएलए बिथाङा बुंथियोदि बिटिआर सरकारनिफ्राय 15 लाख रां बाथौ थानसालि लुफुंनायनि थाखाय बे बोसोरनि बाजेट जथुमाव लानाय जादों होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो हिरिम्बा बाथौ थानसालि दिदोम आफादनि आफादगिरि बिथाङा बे मुवा बेसाद दोनग्रा न'खौ मावफुंनानै होनायनि थाखाय बेनि अनगायैबो थिकादार दैथुन एबा दौलें बिथाङा खामानिखौ मोजाङै मावफुंनानै होनायनि थाखाय गोजोननाय बावहरदों। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो तामुलपुर ब्लक इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो हिरिम्बा बाथौ थानसालिनि मावथि आरो निज दिफिलि हालामनि मेलेमजिबि आरो समाज सिबियारि बिथांमोना बाहागो लानानै गोदानै मुवा बेसाद दोनग्रा न' बेखेवनाय हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। दिनैहाय तामुलपुरनि मैखोम जायगा निज दिफिलि हिरिम्बा बाथौ खुंथाय आफादनि गंसे माल माथा बा गुबुन गुबुन आगजुफोर दोनथुमनो हानाय मोनसे दिनैहाय न' बेखेवनाय जादों। आं बेहाय एमएलए फान्डनिफ्राय 5 लाख रां होदोंमोन आरो बे 5 लाख रांजों दिनै लुफुंनानै कमप्लिट जाबाय आरो कमप्लिट जानाय न'खौ जों दिनैहाय बेखेवबाय आरो रायजो राजाफोरनिसिम बे न'खौ दिनैहाय जों गथायनानै होबाय। दा बेवहाय जोबोर मोजाङै लुफुंनाय जादों 5 लाख रांजों। बेखायनो आसा खालामदों बे न'नि गेजेरजों जोंहा बेवहाय मोनसे जेंना सुफुंजाबाय। बोसोरफ्रोमबो हिरिम्बा बाथौ फोरबो बेवहाय खुंनाय जायो। जोबोर मोजां मोनसे हाबाफारि जायो आरो बे हाबाफारियाव गोबां जेंना दङमोन। दा बेनिनो मोनसे नैबे जोंहा अफिस रुम, दा बे अफिस रुमा लुफुंजाबाय आरो जोंहा मन्दिर दङ। मन्दिरनि लुफुंनायनि खामानियाबो लासैनो सोलिगोन। अलरेडि मन्दिर लुफुंनायनि थाखाय प्रसेस सोलिगासिनो दङ। दा आं बेखिनिखौनो फोरमायबाय। बिथांमोना बुंबावदों बेखौ सोरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनब्ला बेखौ मोननो हायाखै। उन समाव बेफोरनि थाखाय मोनफाबो राहा लागोन नामा? सरकारनिफ्राय एबार बिटिआर सरकारनिफ्राय आलारि सोरां मोनसे हाबाफारि लानाय जादों। जायनि गेजेरजों मोनफ्रोमबो मन्दिर, जोंहा गुबुन गुबुन बाथौ थानसालि बा गुबुन गुबुन धोरोम जाय फसंथानफोर दङ बैफोराव 2 लाख रांखि होनायनि थाखाय बेबस्था खालामनाय जादों। आरो बेबायदि मोनसे गेदेरथार हाबाफारि लानायनि थाखाय आं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। मानोना थांनाय गोलाव समाव, थांनाय सरकारनि समाव बेबायदि मोनसेबो मन्दिरफोराव बा बाथौ थानसालिफोराव बेबायदि रां अनसुंथाइ होनायनि हाबाफारि लानाय जायाखैमोन। एबार बिटिआर सरकारनिफ्राय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे हाबाफारिखौ लादों आरो बिथांमोना देग्लाय मोननो हायाखै, उननि समफ्राव मोनगोन। आरो जोङो मन्दिरखौ बेवहाय लुफुंनो थाखाय जोङो मोनसे फाइनेन्सियेल इयाराव प्रसेस खालामगासिनो दङ। निस्सय बे प्रसेस जानाय लोगो लोगो मन्दिरखौ लुनो थाखाय जों सिगांनो हागोन। बेसेबांसो रांनि मन्दिरखौ लुफुंनाय जादों? बेवहाय जों जिहेतु मन्दिर लुफुंनायनि प्रसेसा बेवहाय ओरैनोथ' मन्दिरखौ लुनो गोबां रांनि गोनां जायो। दा बेवहाय जोंहा 15 लाखनि मोनसे प्रसेस खालामनायनि सोलिगासिनो दङ। दा बे प्रसेसा जोबोब्ला बेवहाय मन्दिरखौ लुफुंनायनि थाखाय लुफुंनो जों मा होनना बुंदों खामानिखौ स्टार्ट खालामनो हागोन। हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा गोदान मोनसे न' लादों। न'आनो जाबाय स्ट'र रुम। बे स्ट'र रुमखौ होदोंमोन जोंनि
तामुलपुर विधानसभा समष्टिनि MLA बिथां जलेन दैमारि सारा दिनै बे स्ट'र रुमखौ बिथां दैमारि सारानो उद्बोधन खालामबाय। जों बिथांनिसिम जोंनि हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि जानानै आं रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो उनावलागै बिथाङा जाहाथे जोंनि बे हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि फारसे आरो मेगन होबावो आं बेखौनो आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै बिथांनि जिउखौ गालाव खालामथों, हानायसिम जोंनि फारसे अनसुंथाइ हरनो हाथों आं बेखौनो आसा खालामदों आरो गासै रायजो राजाया जाहाथे अराय बोसोरफ्रोमबो जोंनि बे हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादाव हेफाजाब होयो आं बेखौनो बुंनानै एसेयावनो आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।